बोसोर जाबाय होननानै जोङो मिथिनो मोन्दों। दा 4 बोसोरनि गथ'खौनो लांनायनि खायदा लाबायमोन। खुलुमबाय लोगोफोर, खुलुमनाया आंना आखाइजोंसो ना लोगोफोर एसे ओमफ्राय आसा खालामदों नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दङ, आंबो मोजाङैनो दङ आरो आंनि दिनैनि गोदान भिडिअआव बरायनाय बावहरनाय थाबावबाय। ओमफ्रायहाय आंनि भिडिअआ दिनैहाय माने साकन्द्रानि बागै बुंनो नागिरदों। माने साकन्द्रा मानो जाबाय थायो साकन्द्रा। ओमफ्राय दा नै बावैसो आं भिडिअखौ नायदों, माने आं नटिफिकेसन नुखादोंमोन, आगैनि चेनेला आंनाव माबा दं नालाय, ओमफ्राय आङो दासो नायनाय जादों। ओमफ्राय आगै बि बसुमतारी आरोना, बिजनि बै सुबायजारखौ मानसिफ्रा मिथिना मिथिया, बिजनि सुबायजार आरो नांदरबारि, बेयावहाय साकन्द्रा हाबदोंनो आरो। ओमफ्राय दा गथ'आ 4 बोसोरनिमोन ना मा होनदों, गथ'खौ बोनो नागिरदोंमोन एबा बोबायानोमोन उसुं जावनानै। दा बेनि थाखायनो आं फंनैसो बुंनो नागिरदों, माने गामि ओनसोलाव मानो साकन्द्राया बांसिन जायो। माने गामियाव गोबां मानसिफ्रा गामिफोराव गेलेयो, न' खाथिफोराव गेलेयो, बेफोरावहाय माने मानसिफ्रा आलां जालां हारसिं हाला थायो नालाय, बेखायनो साकन्द्राफ्रा बांसिन फैयो जानो हागौ ना लोगोफोर। टाउनफोरनियाथ' मालाय गावबागाव ना, ओमफ्राय आरो गामिफोरनिया गेट एबा बेराया बांसिनानो गैया आरोना, जोंनानो गैया, ओमफ्राय गोबां मानसिनानो गैया। दा बिनि जाहोनावनो साकन्द्राफोरा बांसिन फैनो मोजां मोनो आरोना। ओमफ्राय दा गावनि गथ'फोरखौ माने एसे जोथोन लानो गोनां आरो बिमा बिफानि दायथ' थायो। ओमफ्राय बिमा बिफाल' नङा, माने मानसि मायनिखौनो लाङोना बिसोरो, माने सिथारनानै थैल' लाङो ना मा लाङो ना मानसिखौनो लाङो। ओमफ्राय आंथ' गोबां खोनाबोबाय गोदोनिफ्रायनो, गोदोना हाफ्लंनानै थैलांनाय माबालांनायनो। ओमफ्राय आरो माने आं साकन्द्रा होनोब्ला बिराद गियो, आं उन्दैनिफ्रायनो गिखायो लोगोफोर। बेखायनो आङो माने फंनैसो बुंनो फैदों। माने साकन्द्राफोरखौ मोनोब्ला मा नोंथांमोना बुनानै हगारनो ना पुलिसनो हरो? आंनिबाथ' आं पुलिसनो हरनो बायो। बेखौ बुनानैब्लाबो बेखौ माबा मोनसे खालामनांगौ गामियावनो। मानो होनोब्ला पुलिसनो गथायोबा पुलिसफोरनियाव जेलाव थागोन मास मोनसे मोननै, बिनि उनावनो गफिनो। आरो गोबां मानसिफ्रा बुङो साकन्द्राया सरखारनिसो मानसि होननानै। ओमफ्राय दा बेफोरो नंगौना नङा आं बुंनो थाङा। ओमफ्राय थेवबो आंना रागायानो मा मोनो लोगोफोर, साकन्द्रा होननाय बुस्थुखौ मानसिखौ मोनोबा आंना जावनानै ससे गोदोनासो फबनानै मै होग्लिनोसो लुबैयो आं लोगोफोर। ओमफ्राय गावखौबो बिदिनो सास्ति होनो लुबैयो आरो आंना। ओमफ्राय मा बुंनो लोगोफोर, बेथ' आंनि बुंनायसो। माखासे खोथायावथ' रायजोफोरनि खोथाजों खारनांगौ जायो, नेम निथिजों खारनांगौ जायोना लोगोफोर। ओमफ्राय अब्लाबो लोगोफोर गथ'फोरखौ साबधान लाखि। गामिनि गथ'फ्रा गोबाङानो दाथ' दैज्लां बोथोर, दैयाव दुगैनो थाङो, गेलेनो थाङो, बेफोराव हारसिं हाला जायो। ओमफ्राय लोगोफोर बेयावनो गथ'फोरखौ माने बिसोरो चान्स मोनो आरोना, माने मोनायावल' नङा दिनफोरावबो सानफोरावबो बिसोरो चान्स खालामो आरोना। ओमफ्राय बे गथ'खौथ' हनै बिलिफाङावसो बोबायानो ना, हर गोथौआवथ' बयबो उन्दुयो नालाय बहा मोननो, बिदि आरोना। माने बिलिफां बिदिनो बेलासि सम सानफोरावसो बिसोरो बांसिन नागिरो आरोना। सानफोरावबोथ' थगायनानै लांनो हायोना। ओमफ्राय दा बेखायनो बे साकन्द्रा होननाय बुस्थुखौ मोनोबा दा आं मा खालामनोल' लुबैखायो लोगोफोर। दा बयबो साबधान जा लोगोफोर। दा जोंनि चिराङावनो साकन्द्रा हाबजेनबाय आरो दाब दाब जायगायाव हाबबावगोन। आरो साकन्द्रा होननाया गिनो रोङा दे, गिखाया मालाय बिसोर साकन्द्राफ्रा गिनो रोंखाया, गिखाया। ओमफ्राय दा आं मा बुंनो लोगोफोर, दा बयबो एलार्ट जादो, एसे मिथिनानै लादो, एबा बयबो माने साकन्द्रा हाबदोंनो, उमुक जायगायाव साकन्द्रा फैदोंनो, नैबेफोरखौ बयबो जाहाथे मिथियो, बेखौनो आङो भिडिअ ससेबाबो खालामबाय आरो लोगोफोर। ओमफ्राय आं भिडिअखौ ससे होनानै होगोन, माबोरै जादोंमोन बेखौ नोंथांमोना नायलांबानो जाबाय। थेंक इउसै लोगोफोर आंनि भिडिअखौ जोबजासे नायनायनि थाखाय। सिरि जाबाय थादोंमोन। दा नै ओरैहाय माखासे न'खरनि मानसिफोर दङ, ओमफ्राय एसे फोरमायना हरदो। बियो सिगां सानसे फैखादों आदै, फैबाय बियो गन सोबाय, ओमफ्राय सानसे दिना जिरायबाय, सानसे दिना जिरायनानै नै उसुं जावफैनानै बियो गथ'खौ बरनबाय। बे गथ'आ गाबबाय नालाय आइदै होननानै
बिमा मा जाखो होननानै नाहरबा माने गथ'खौ बरनलांनायखौ नुबाय ओमफ्राय मा जाखो होनना हमलायलायना सेलायलायनाय नुबाय आरो आखाइया ग्लस गाननाय गोजा गोसोम सिनाय मोनाखै मानसिखौ मिथिया आरो बिफाबो गैयामोन ना खैला मैलावसो थांदोंमोन आरो जामायजो दंमोन ओंख्रि संदोंमोन ओंखाम संदोंमोन आरो गावसोरथ' बिमा फिसा न'आवसो हाबनानै थानायमोन दे एसे ओरैहाय खिथाहरदो बाजैयाबो माबोरैहाय जाया आं बिसिना बबाय थानायावनो आथिं हमनानै बरनलांदों आरो ओमफ्राय आं आखाइ हमनानै थाब्र' हमनानै बोबोफिननो मोनदों आरो ओमफ्राय नुवासैबो मानसिखौबो आखाइखौल' नुदों नों एसेबो थाल मोनथाराखै नामा जावदों होननानै जेबो थाल मोनाखै नोंनि सन्देहआवहाय जेनेबा बर'फोर दं नामा दं नामा नुवासै आखाइखौल' नुबाय औ माने बिसोरो फुरा ड्रेसै फैदोंमोन ने औ नायदो नै लोगोफोर नैबे बाबुखौनो बोनायनि चान्स लाबायमोन नैबे बाबुआ 4 बोसोर जाबाय होननानै जोङो मिथिनो मोन्दों दा 4 बोसोरनि गथ'खौनो लांनायनि खायदा लाबायमोन अब्ला बिसिबां गिख्रंथाव नै नायदो नै बेबायदि आरोखि बे सेराव ओरै गाखोनाय मानाय गेलेबाय थादोंमोन बिसिनाव ओरै गंसिबाय थादोंमोन बोदों सरि नायना लादो नै दा हुसियार आरोखि बेबायदिनो जोंनि गामियावहाय सकन्द्रा हाबनाय नोंथांमोना खोनानो मोनबाय आरो जों गुबुन गुबुन जायगायावसो खोनाबाय थादोंमोन सकन्द्रा हाबनायखौ दिनैहाय जोंनि गामियावनो जाबाय नायनानै लादो बेजोंनो माने गेलेबाय थादोंमोननो गथ'आ गेलेबाय थानायावहाय जावनानैहाय बोहरबायमोन आरो ससे बोखाबायमोन ने एकदमबारे माने बोखाबायमोन आरोखि ओमफ्राय माबोरै नुसनानो